हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आंहा दा जागासिनो आरो नोंथांमोनखौ जानायनिखौनो बरायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर जोंहा साहा लोंनोसै लोगोफोर नै साहा फुदुंबाय नै आङो नै साहाया जाबाय आंना लोगोफोर साहा फुदुंनाया नै लोगोफोर आङो दा साहाखौ रुनानै लाबाय साहा लोंनोसै जोंहा लोगोफोर गरमथारहाय साहा लोंबाय जोंहा लोगोफोर जि गरमखाहाय लोगोफोर गरमबाबो साहाखौ गारनो गैया नै लोगोफोर आंहा दा साहा लोंखांनानै मैगं हानोसै आरो नै थिथा केरेला आलु लाब्रा जानोसै आरो दिनैहाय सनाफोर बोथोरा जि गरम नालाय ओंखायनो गोखा गोखै जानो लुबैयो ओंखायनो नै बेखौनो लाब्रा संनोसै ओमफ्राय ना एवनोसै आरो ना जानोसै लोगोफोर दिनैहाय नै आंहा ना इरि रेडि खालामबाय आरो नै नाखौ सुनानै लाखाबाय संनोसै आरो लोगोफोर एबार लोगोफोरनि आङो दा नाखौ एवथ्रमग्रोनानै लाबाय आरो आं बेखौ दै होनानै गिसिसो संफिनगोन आरो फ्रायखौ जानो बायो नालाय नाखौ एवखांजोब्बाय लोगोफोरनि आङो दा नाखौ गिसि बानायफिनबाय आरो नै बेबायदि मस्ला मस्लि होनानै आराम संबाय आङो बिदि मिस्टिखौ जानो मोजां मोनो आरो आङो फ्रायखौबाथाय जानो बानाय मोनो गेस जायो ओंखायनो आं बेयाव गिसिसो संफिनो आरो गोखा आलु लाब्रा थिथा केरेला आलु लाब्रा लोगोफोर ओमफ्राय ना दिनै ओंख्रिया जोंना मोनबाय लोगोफोर मोनबाय आंना गासिबो गोखा आलु ना दिनैनि ओंख्रिया लोगोफोर नै लोगोफोरा आंहा ओंखाम जानोसैलाय नै दिनैनि ओंख्रिया थिथा केरेला आलु नै नासो जानोसै आंहा सनाफोर नै ओंखाम फुखांबाय दिनैहाय आलु लाब्राजों जानोसै आरो लोगोफोर जेबो ओंख्रि जल बानायलायासै आरो लाब्राजोंनो जानोसै होननानै लोगोफोर आंहा दा जाबाय थानोसै नासो गोखाजोंसो आरो नै आं दा जानोसै आरो लोगोफोर
लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। बाय बाय। नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।